मावदो दे आंबो खेला हैनोसै सिख्ला जानानै होनबा आंनाव बिराद गेलेगोन मानसिफ्रा फैदो आयौ फैद' नै मेलायाव हारसिं आंखौ गारनानै थांनो आलु टमेट' ना नोङो मोनथो होननानै माबा होनाया इसोर आइ गेस्टिकआ दाउखौ लाख लाख मोनथों दा हांसो हेलो लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो गोसो गोरबोजों बरायनो थालायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनैथ' रबिबार दहाय फुङावनो जिबो सुखांबाय केसारिबो जाखांबाय दहाय फुङाव ओमफ्राय जोङो मैयाहाय सुनिबारमोन नालाय मैया आंनाथ' जेनेबा आधार कार्डआ सिगाङाव सिख्लानि एड्रेसा आलादामोन नालाय ओमफ्राय दाथ' हासबेन्डनिजोंसो नांसिगोन नालाय ओमफ्राय मैया थांदोंमोन जोङो बरमायाव ओमफ्राय मैया गैया जायासैमोन आरो ओमफ्राय दिनै लिंहरफिननायखाय जि सुखां माखां हाखु दाखु बिदिनो 10:30 लिंहरदोंमोन आरो ओमफ्राय जों थांबाय फैयाखै जाहैदों बानायग्रायानो ओमफ्राय दायो बिदिनो 12:00सोआवसो लिंहरफिनलायबाय आरोना ओमफ्राय जों थांदोंमोन आरो जायासै नालाय फैफिनबाय ओमफ्राय दाना हासबेन्डआ ना लाबोफादों आरो दा बेखौनो सायखांबाय आइयाबो लाव हागासिनोमोन आरोना ओमफ्राय दा माजों संखो आङो नायनोसै आरोना ओमफ्राय मामिखौ लांफादोंमोन ओमफ्राय मामिया गारियावनो उन्दुबोदों आरोना लोगोफोरना ओमफ्राय माबायदि उन्दुदों नायलाय मामिया जा मोजां उन्दुखाबाय मादों उन्दुनायावनो जि आरिबो सुना लायनो खननानै दोनखाजोब्बाय आङो दाख्लैबो जि बुरजा जि सुदों आरोना जोंहा इदि मानसि गोमाबा माबा बिदिनो खालाय माबा जायो नालाय जि सुनांगौ नामा दाख्लै खम जि सुनांदों जोंहा ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थायाखै आरोना ओमफ्राय बेखौनो खननो मोनाखैमोन आं बेलेगाव दोनजोबदोंमोन आरो ओमफ्राय दिनैसो खनस्रांजोब्बाय आङो ओमफ्राय नायनोसै आं दा हासबेन्डआ मा संदों आइ सायखांबाय गेन्द्राया नै नाखौबो हा ना लाबोनाया नैबेनोमोन जोंना माखासे दोनबावदो सावनो बाथोन मैथाजोंसो जानो लुगैदोंमोन आं बिलाहि लाबोखादोंमोन ना आइया लावखादोंमोन दा मा एवदो नै दाउ आथिं हांसो आथिंनोहाय लोगोफोर आइदि ओइनो जोंहा दाउ आथिं संग्राया नाखौबो सावनोखौबो लाखाबावबाय गोलावनो बेखौबो लाबोदों दानि गेन्द्राया टमेट' ओमफ्राय जलफिबो लाबोदों नै दायो खाजि जागोन र' देनानै गुन्दैया हांसो बेदरा आइमोना संगासिनो ओमफ्राय आं फिसाजोखौ नायफैलायबाय बेलथायथाराखैहाय उन्दुनाया बेनो दंथारो खेनथाम जासिगोन जोङो खेनथाम आधार कार्ड नाम्बार एड्रेस चेन्ज खालामनो थांनायानो खेनथाम जाबाय खेननैयानो जाखाबाय ओमफ्राय दायो थांबावबा खेनथाम जानोसै थिनसैथ' जासिगोन दायोबो जागोन जों मिथिया दायो जाखांनानैसो थांसिगोन ओमफ्राय दानो थांथ'ला उन्दुनाया नायलाय होख्लायखाबाय उन्दुनाया नैबे मेथाइया दाख्लैहायनो लाबोनायमोन आरोना ओमफ्राय बेथ' थावजों एवनाय ना ओमफ्राय जायाखैमोन आरोना लोगोफोरा ओमफ्राय दोनबाय थादोंमोन नै मामिया गेले गेब्लेजोबलायलायबाय अरसिबावबायलै गथ' अरसिबावनायसो नै जोङो बेखौ मैसो गारमा होनो ओमफ्राय आब'मोनहा हांसो गारमा ना माबा होनोनो जों मैसो गारमा होनो लोगोफोर बेखौ मैसो गारमा सोरनि जायगायाव मा होनो बेखौ खोन्थाहरलाय लोगोफोर कमेन्टआव आं मैसो गारमा होनो मैसो गारमा जाजागोनना जाजालाथाय सेबथासो जाजोब्बाय खोमा दाख्लै थाव मोनजायामोन नालाय बेखायनो जायाखैमोन आरो जानो हैनोसै आइया सेबथासो जाजोब्बाय जाजागोन जाजागोन जाजाला बे आइ नायलाय बिराद अर बेरथारदों हा अर बेरदो सेबथासो जाबाय खोमा ओइ नै नायलाय दासो नायदों आङो मामियानो अरसिजोबदों खोमा एम्फौसो जाजोब्बाय खोमा सेबथासो जाबाय गैया दा हांसो दाउनि सफारिया मोनबाय मोदोमलायबाय दे
Nande? जागायनोसैबो दे जागायना जागायग्रा नायग्राया देन्जार मोजां मोनखायो नामा नायग्राखौ बिराद मोजां मोनखादोंना हारानिनो सफारि नालाय जानाय दे Guna deng ini guna. गोथाव Lalu helena nos kan berarti. जाया खुगासिम हाबबानो जाबाय र' टमेट' आलु ना सावनायानो खामजालायबाय दाना Oh, itu juga kayak anak saunanya. जायो ओमफ्राय ओरैजा एवदे उन्दुनायानो सिखारबाय नै ओंखाम ओंख्रियानो मोनस्लाबासै आङो ओंखामल' जाननो हाबाय आरो ओमफ्राय बाखिखौथ' हासबेन्डआ संदों आइयाबो संदों ओमफ्राय आं ओंखामखौ जानखांबाय सिखारबायबो नै उन्दुनायानो दसेल'थार आलु टमेट' ना नै गोथाव आयै देन्जार गोथाव नुदोंलै ना बाथोन गिदिंनो लांबायसोहाय दाउ आथिं दंबावोसो साफा जाखादों जानाया साफा जाखादों गोथाव जादों नै बेयो लावमोन आरोना ओमफ्राय खारै होदों ओमफ्राय एसे नाबो होबाय आरोना आइमोना जाखांजोब्बाय आरो जों दा हासबेन्डजों आंजोंल'सै गाबलायबाय बेयाव नै बाय थांथारलाय थांनो मोनसायखाय मोसालायदों जाथा दिनै थाङा मेलायाव थांग्राफोर फैगौ बाथाबारिनिफ्राय ग्रोम ग्रोमनो जा थाङा दिनै ओइ नों रोंदों बा दिनै कम्बल माबा सुइटार गानना फैलायलायदों दावदै खेला गेलेग्राया बिबैखौनो नागारला फैद' सोर सोर थाङो मेलायाव फैद' वा मा लाबोखो बेलाय मा बेलाय खुमब्रा मा खुमब्रा बेलाय खुमब्रा बेलाय खुमब्रानो मा खुमब्रानो माइबा जानो गोथावथार नोंसानि बियाव गायनांगोन बेगरखौ आंनोलाय आंनि फिसाया देलायनायजोंसो थायो नोंनो सोर देलायदों जाग्रा सानदों आरो नालाय मा खुमब्रानो अरनायसो बाय मा फै जाफैदो माखौ हाबानि ना मानोबा होलांनायबा अ हाबानि मिथिया गय खावदों दे बाय आइ गेस्टिक दावदै लाबो इसोर आइ गेस्टिकआ दाउखौ लाख मोनथों दावदै गेले दे दावदै गेलेबो दावदै दे ओमफ्राय आं लाबो दावदैखौ थांदो थांबाय जा थाङाहाय ना केन्द्रा ना नोंबो थाङो मा होनदो नै मेलायाव हारसिं आंखौ गारनानै थांनांगौ
आंखौ गारनानै थांनो नागिरदों मिलायाव हारसिं खेला गेलेहैनो नोङो आंबो खेला हैनोसै सिख्ला जानानै होनबा आंनाव बिराद गेलेगोन मानसिफ्रा थांनो मोना माथो खामानिया जोबाखैनो नोंना मामिया थांफानो गाबलायलायबावदो मामि फैद' आयौ फैदो आयौ फैद' फै थांसै आहा मिलायाव नाना नानियाव जाम्बिनो गालांजाबाय फैदो फै जा थाङा दे मामि फिनदो दे फिनलाय देलाय फिनलाय दे फिनलाय होनब्रा मानसि दुगिब्रा बेलाय मबाइल लाबा जेबो होनलायबावथारा फिनलाय फिनलाय दे फिनलाय दे नाना होनलाय दे नाना होनलाय हो गैला देलाय गैला होनलाय मामि गैला होनलाय जाया बेखौ जाया बेखौ जाया